खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 25 मार्च 2021 बिस्तिबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायथिनि लादों मेष राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन। सोरनिबा सायाव गोबां रागा जोंफ्रांगोन। गाव हारसिङै जेबो गोथों साननो रोंनाय नङा। गुबुननि हेफाजाब लानांगोन। मावनो लानाय खामानिखौ गुबुननि हेफाजाबजों मावफुंनो हागोन। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। लोमजानाय मोनगोन। जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन। समाजाव दिनै मान मोनगोन। धोरोमारि बिथिङाव गोसो दुंखांगोन। सोरबा लोगोआ मेगन साखोमागोन। सांग्रां जानाया गाहाम। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव मोजां फिथाइ मोननो हागोन। लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। वृष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोआव बोलो बांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हानानै बांसिन गोजोननाय मोनगोन। गुबुनजों बाख्नाय जागोन। समाजाव गोबां मान मोननो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। गुबुननि अनसायनाय मोनगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। सरासनस्रायै दिनैनि साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। मिथुन राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर लोरबां मोनगोन। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। लोमजानाय मोनगोन। जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन। न'खराव अननानै फैगोन। समाजाव मान मोनगोन। गोसोनि साननायफ्रा अदेबानि देबार नांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो गोब्राब जागोन। गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन। कर्कट राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन। सोरजोंबा सोंखारि जागोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो गोब्राब जागोन। सोरबा हेंथा होनो नाजागोन। रांखावरियाव मोजांद्राय नङा। नाङा फाङा खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव बारा मोजां नङा। न'खराव गावजों गाव एना एनि फैनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। गुबुनजों बाङाय बुंनायानो गाहाम होनजायो। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानायनि गोनांथि दङ। बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। सिंह राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोआव गोजोननाय गैयै जागोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो गोब्राब जागोन। सोरबा लोगोनि सायाव गोबां रागा जोंफ्रांगोन। रांखावरियाव मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन। गोसोनि साननायफ्रा देबार नांगोन। गुबुननि थाखाय मोजां खामानि मावनानै होनो हानाय नङा। न'खराव अननानै फैगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। समाजाव मान मोनगोन। लोगोफोरनि अनसायनाय मोननाय नङा आरो लोगोफोरजों गोरोबनो रोंनाय नङा। गोसोआ दिनै जोबोर दुगा जागोन। कन्या राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव गोबां मुलाम्फा मोनगोन। गोबां सुबुंजों लोगो मोनज्लायगोन। न'खराव बिमा बिफानि अननाय आरो बोर मोनगोन। बिदा फंबायजों अनलायनाय फैगोन।
गोबां खामानियाव मुखुब थागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। लाइमोनफोरा मोजां खौरां मोनगोन। तुला राशि दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। गोसोनि साननायफोरा देबार नांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो गोब्राब जागोन। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। लोमजानाय मोनगोन। रांखावरियाव मोजां, अब्लाबो खरसाया नाथाय बांगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव एना एनि फैनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। समाजाव मान मोनगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। गुबुननि हेफाजाब मोननाय नङा। जायखि खामानि मावा मानो दिनै हारसिङैनो मावनांगोन। वृश्चिक राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव गोग्गो साननाय फैगोन। माबा मोनसे बेसेन गोसा मुवा मोननो हागोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। गोसोनि लुबैनाया बांगोन। बोलोआबो बांगोन। समाजाव दिनै गोबां मान मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। गुबुननि थाखाय मोजां खामानि मावनानै होनो हागोन आरो अब्ला गोसोखौ जोबोर गोजोननायबो मोनगोन। लाइमोनफोरा गोसोखौ दिनै जोबोर रमान्टिक मोनगोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौबो फोरमायलायनो हागोन। धनु राशि दिनैनि साना बारा मोजां नङा। सोरबा लोगोजों एना एनि जानानै गोसोखौ जोबोर उसुखुथु मोनगोन। गोसोआव गोजोननाय गैयै जागोन। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। बहाबा थांनो गोसो जागोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो गोब्राब जागोन। गोसोनि साननायफोरा देबार नांगोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया बांगोन। बेफार फालांगियावबो बारा मोजां नङा होनजायो। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। न'खराव अननानै फैगोन। बिमा बिफानि अननाय आरो बोर मोनगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन। मकर राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। गोसोनि साननाया जाफुंगोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। मोननो गोनांफोरखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। फिसाज्ला एबा फिसाजोनि मोजां खौरां मोननानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन आरो गोसोआ खुसि जागोन। गुबुननि थाखाय मोजां खामानि मावनानै होनो हागोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौबो फोरमायलायनो हागोन। कुम्भ राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। सुथुरा बांगोन। सोरबा लोगोआ गाज्रि नोजोर होखोमागोन। गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन। सोरबा लोगोजों एना एनि जानोबो हागौ। गोसोखौ हमथानाया गाहाम। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन। बहानिफ्रायबा गाज्रि खौरां फैनो हागौ। मान हानिबो जानो हागौ। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया बांगोन। बेफार फालांगियावबो खहा जानांनो हागौ। देहाया दिनै मोजाङै थागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव बेले बेजे थासारि फैगोन। गुबुननि हेफाजाब लानांगोन। लाइमोनफोरा दिनै गोसोखौ जोबोर आला खाला मोनगोन। मीन राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। मोननो गोनांफोरखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। गोसोखौ दिनै जोबोर रमान्टिक मोनगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौबो फोरमायलायनो हागोन। बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन। धोरोमारि बिथिङाव गोसो दुंखांगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो। एसेनोसै। गोजोन्थों।